दायो जोङो थांगासिनो धमधमायाव आयंमोनहानि न'आव माने मानो थांगोन नोंथांमोनाबो मिथिगोन आयंमोननि न'आव माने हालोदा ओरैबायदि हामा नांथाव जानानै दं बानानि थाखाय नायलांबाय थादो लोगोफोर देखायनो नाजानोसै मा जादों थांबाय थानोसै अब्ला जोङो फंबायजों आंजों थांगासिनो दायो गोदान सोमोन्दैबो लामाफोरा मा जाजोबबाय ओंखारनो रङो बाला जाजोब्बाय सोलाय र' लामानि हालोद मानसि फैदो नामा सोरबा हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ फिन आंनि चैनेलाव बरायनाय बावहरबाय स' दायो आं आयंमोनहानियाव मोनफैबायानो लामाया ओरैबायदि नै दैमाया ओरैबायदि खाथियाव फैबाय आरोना बेफोरो स' न'सिम थांग्रोनोसै नैनिफ्रायनो आरोना नै आयंमोनहानिया सेस बिराद हामा नांथाव जादों दायो आङो न'आव हाबहैनोसै माने बर'मानि EM भुपेन बर' सारा माने फैदों जाहैबाय दिनै स' नायलांदो लोगोफोर नै आरो फुख्रिमोन आरो आयंमोनहानि नै दैमाजों जइन जाबाय आरो आयै Sidar Roy ke doon fay ni Padang Tukwa lai Tukwa Mundu de नै जोंनिया टुकुआ उन्दुगासिनो आब'नि फिसाजो बे सिरि मोनबासो दाहाय राव मोनसिगोन बिनि ओमफ्राय खिरखिनिफ्राय नै न'निफ्राय नुहुरो दैमाखौ मासे खाथि मोनफैखो मैया इनिफ्राय बारामोन ना दैया लांबाय
जिङालागै थांनो हाया दे न' मा थार जाखादो एलाय गावस्रादो न' माने दैमाया बिराद गोजानाव दंमोन ना इयो ओरै आवगाय आवगाय फैयो आरो ओरैबायदि थार जाखादों नै ओजोंनिफ्राय ओरै फैदोलै नै गेटाव फैनानै ओरै जादो बिदि नाङामोन बायदि जादो ओरै फैखादों ना ओइ औवा सबसेखौ लांदोना नैनिफ्रायनो बे दैमा बे न' थांजायाखै ससे र' ओरैहाय दैमाया ओरै फुख्रिजों जइन जाहैदों ओइलाय बिदि थांजायो नै माबायदि थांगासिनो नै फुख्रिमोन आरो न'खरनि आयं मोनहानि ओरैहाय ओरै फुख्रिजों जइन जाबाय फोजों फोजों न' फिसायो नोंनि नों कलेजाव थांदोंमोन नामा दा नोंसानाव इयो इदिनो गोसोमखाना बिलाइया जेरै गोसोम इबो गोसोम Tuku, tuku. Dunaw sinekay beri jatuh tuh manusia. Nggak, gustinya nggak kayak sih gus besar. Deh. Nah itu kunai neng kenudan ini sih mah. Ih, bapak tuh tangni deh. Mutile. mau babun pun yang menang ini kirim dia panai lo tenda panai lo nggak apa kata mau mana Tengah kan ya Ya, tukang kamzane udah ada. Pilih jatuh no. Kita mai bayi jasikan no. Guju jasikan. Deh. Asal lo kon saya. Tukang apa di mana? Anggrek mana? Deh. gimana Ratunan sih deh. Ide. Di kalau mana? kami ini Wih ya. Ini ya ini. tenang tuh anh nào mà năng lấy anh giúp Sidat nama ko mama. Deh. anh nama mana Sidat ko mama. ini lama ginawa Ini mah iya deh. Yang merah. Mai ini jam kita nama nengah. Asukur. di sini lo Asukur. Hah? Hepe. Gini naik ini hati ke? Nungang sangun sekai tadi ke sangun deh. Musang ha sih ini. Ha. Oh my god. Sasia ini. Masa ke bimea, ke masa tu ni. Igari je lana thang nai medical. Oh, ibu ini tu.
Ini nitis mawa kama bayi dindu no. Letran deh. आखाइखौ हगारनो रानाखै ओरै फायलायबाय जेरावबो ओरै फायजोब्बाय आरो खोमाया बेनिफ्राय जेन थेन बे बस खना सना बस नाथां खना सना गानोना खनाखौ बस'जोबनानै Ada mobile naik deh. Naik no. Ada kok. बेनिफ्राय आरो इयावबो थाबाय मोनसेखौ आरो दोनखादोंमोन इयावबो खानसे आरो मानानै बा मायावबा दायो दसे नानि बाबुमोनजों टाइम स्पेन्ड खालामबाय बेनि उनाव दसे थानानै थांफिननोसै जोङो Hai, ini cukup? Serius? Hai, deh. Angin zaman deh. Oh. Rồi, nào mình feeding nani? Deh. Siapa? Ya, niki. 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 Ih. Nah, apa? Deh. Siapa? Yo. Nungsu dah nang ni jom. Oमफ्राय गारि सलायनो गोनां बा इखौबो मानालाय नालाय इसोरो माबायो सिट बेल्ट मिथियाहाय इ माबानि बाथ्रा आरो इ जलायसिगोन आरो दा पिस्तल मालाय दहाय फैनायखौ नुबायना दहाय पिस्तल लाना फैनायखौ नुबायना बा बडिगार्डफोराबो मा दरिका नांगोन आङो भिडिअ नायदो होनदे निजिमा मा जाखो आयु इनि गाबबाय निजिमा गाबबाय निजिमा माबायदि गाबो खिन्थानाय निजिमा माबायदि गाबो